बिपिएफ दलाव जयेन जानायनि खारना गोबां दं, मोनसेल' बुंजाया, थेवबो आं मोननैसो बुंनोसै। गिबियावनो परिबर्तन सरकार होननानै बेसेबा आसा लानानै जोङो बेयाव बारसोमदोंमोन, इउपिपिएलनि जानानै खामानि मावदोंमोन। जेनेबा इउपिपिएलनि जेबो बिबानाव गैयाबाबो थेवबो बिसोरनि जाबायदि थगायनाय माने सरकार सलायनायफोरखौ नुनानै गोसोआव दुखु मोननानै दिनै जों बिपिएफआव हाबनाय जाबाय आरो। जोङोथ' गिबियाव बुंनो थाङोब्ला माने जेबो दल गैयामोन आरो। बेनिफ्राय इउपिपिएलखौ माखासे हेल्प खालामदोंमोन जोङो जे रायजो हिसाबै, पाब्लिक हिसाबै। ओमफ्राय गरेस्वर समस्तिनि जायबा माने केन्डिडेट देरहानाय एमसिएलएआबो जोंनि न'खरनिनो जायोमोन, थ' बिदिनो माखासे हेल्प खालामनाय जादोंमोन। बेनिफ्राय जाखिनि माने दायो सरकार सालायनायाव थगाय थसि नुबोबाय, बेखौ नुनानै गोसोआव दुखु मोननानै दिनै जोङो बिपिएफआव हाबनाय जादों आरो। आं जेसेबां मिथिगौ बिटिआरआव गोजोन सुक्ति जानाय हिसाबै थ' आं खोनायो आरो। एक्सुवेलि आङो मुभमेन्टआव थानाय मानसिफोरनि खोथाखौ एसे खोनायो, बिसोरनि माबा केस टेस माबा माबि दाबो फैलाबायबाय थायो होननानै खोनायो। थ' नुहैयाखै, खिन्थु बे सैथोबो जानो हागौ। जुदि सैथोबा आंनि मथेबा थारैनो इसेबां गोजोन माने सुक्ति जायाखै आरो। मुङा सत्यजित चौधुरी, आंखौ सिबि होनना मोनथियो गरेस्वरनि। ओमफ्राय गिबियावनो नोंथांमोननि चेनेलाव फंनैसो बिबुंथि लाखिनो मोननायनि थाखाय गोजोननाय मोनबाय।